नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय मा बिलाय नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ हेलो मानगोनां रायजोफोर दिनै सासे हौवाया गावनि असे हिन्जाव थासेयावबो बा असे फिसाला थासेयावबो गुबुन सिख्लानि रुमाव हाबनानै थाहैनायखौ गावनि असे बिसि बा गिबि बिसिया दिनै हमनानै मोनहैदों आरो बे हमनानै मोनहैनायाव गोबां दावराव दावस्रि जादों स' रायजोफोर नोंथांमोना गोदान भिडिअखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्ला आङो स्क्रिनाव होबाय जाय हिन्जावा गावनि असे हौवाखौ गुबुन सिख्लाजों रुमाव थानायखौ हमनानै मोनहैदों बिनि भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांदो लोगोसे रायजोफोर जायफ्रा बे भिडिअखौ मोजां मोनदों अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अब्ला नोंथांमोना स्क्रिनाव फारसेनिफ्राय जोबजा मा नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंना होआखै नोंखौ वार्निं होदोंना होआखै आं बुंलाय नै आंनि हौवाया नायदो नाय अबाव दं नोंखौ गेदेर बुंनांगौ नोंखौ वार्निं होदोंना होआखै नों ओइ बाजारनि मालायनि हौवा सेनानि नों मा मोनदों मालायनि हौवा सेना ओइ बुन्दा मालायनि हौवा सेना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ वार्निं होदोंना हा नोंखौ वार्निं होदोंमोन आङो नङा होननाय नोङो नङा होननाय नोङो नाय नङा होननाय बियो बा मा संदों बियो बा नोंनि न'आ बेसो नोंनि न'आ बेसो हा हाय बुदां नोंनि न'आ बेसो मा एसां खोथा बुंनो नोंनि न'आ बेसो नोंनि न'आ नोंखौ आं एथ' वार्निं होनाय आं मिथिबाय ओइ बाजारि नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय आंहा फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन हा बेखायनो मुख एथ'खा टका निजे हियात आहि मांख बनायखायसो सासुन केन'का मा बेलेग न'नि आयौ नों दायो बुंबाबो गला नों उन्दुनानै बिजों उन्दुना सानैजों सिखारनानै नों बुंबाबो गला मिथिबाय नों बेयाव बुंबाबो सानैयाव स्पटआव नुखाबाय सिखारनाय नोङो मोखां देखाय बे हिनजावबा मोखां देखाय होगोन आं मोखां देखाय नो मा आं दं गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों हा साला नोंखौथ' वार्निं होबालाय बे खारखौ हम खारगोन बियो खारनाङा नोंखौ आं एथ' अननानै बुंनायमोन नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन बुङाखैमोन देलाय हा नोङो हिनजाव मानसि मानो ओंखायनोथ' बुंना ला लिंहराबा बे मारै फैयो बे खसा खोथाखौ बुंना ला मायो माखौ खालामनो अरखौ बन्द' खालामबाय आङो देलाय बार होनाङा बेखौ दे फै रोङा बियो पापाबो नुदों बारा बेखायनो दंखायोखा जि गैयै साला फिसाजो दोनदों नोङो दे इथिं नाहर नोङो नाहर आं बुलाब्रा आंहाबो अननाय दं मिथिबाय ना बेखौ आं एथ' वार्निं फनाव मेसेज हरना बुंहरनाय आं मिथिबाय बियो होमबाबो बियो आं खाला 2 मासल'सो माबायोना नों मा सानदोंलै हा आं नोंखौ इमान वार्निं होनाय आं नोंखौ मिथिबाय नों मा खालामनो सानदों देलाय नों बेखौ लानो सानदों दे खोन्थादो दे नों लानो सानदों बेखौ हा आं भिडिअ खालामाखै दे नों लानो सानदों बेखौ नों लानो सानदों नामा देलाय क्लियार नोंनिफ्राय नांगौ आं हौवानिफ्राय आं मोनखाजोबनायसो लाथ' दे फट' खेबखादों दे लाखाजोबबाय जेबो भुल मावाखै मिथिबाय आं हिनजाव अधिकार दं मिथिबाय अधिकार दं बेखौ गानना थांनो हाला नामा नोङो दे जों गान
ini tak ada video kalau mah. Mana video lain kita lain yang mana kita itu mungkin lain jangan bazar dasar lain video kalau ni lo. Ba, angni damgra samgra dong fujeba. Rendi bazar mur shop iblak. Iblak shop mur boza bilak shop ahit kini thaki se yate. Sa. Ha? Nomor tu pula same hoy bose pura. Kona lai. Kona. Loi sa. Yang damgra. Ang sinaiखायो. अबाव थांखो बिलाय? मुर मटा तु लया थाखिसे गमबायसे टाको थाथु. महा थांखो? बारसि नों मा मोथिना नोंखौ सानसे आं सोंदोना सोआखैमोन? सोआखै नों राजा हिनजाव नोंखौ सोंदोना सोआखैमोन आं बुंलाय. अबाव खारखो? आं मिथियामोन देसुमा. दा मोनथिबाय. बिदि फैनानै थाफैबाय थायो नोंसोर खोन्थाया. आं मिथियामोन आं मिथियालासिनो बोरै खिथानांगौ? बेखौ आं एत्त' बुंनाय मिथिबायना? आं बेखौ एत्त' बुंनाय. बेखौ आं एत्त' बुंनाय आं बेखौ बुजायबाय थानाय आं बेखौ बुंहरबाय थानाय फनाव आंनि मेसेज नायबा इगनर खालामबावो बियो. गैया आं बेयाव गैया होनना बुंहरदों बारसि मिथिबायना? नोंबो हिनजाव मानसि जानानै बिदि खालामना मालायनि न'खरखौ मिथिया. दे आं नोंखौ मिथिया आं मिथिबाय दे मिथिया. आं नों फन हरनायखौ आसरितसो मोनदों मिथिबाय. बेनोथ' नों मिथिया जोब्बाय दे जोब्बाय. राजाबो दंफैयोना बेयाव? राजा दं. मा होदो? ओइ राजा! नोंसोर सानैयानो गन्डगल थाफैखायो जमानो मिथियो.